खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बड' जब निउसलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। जोंहा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय मोनसे स्कलारशिप दङ जायखौ जोङो जायफोर बिथांमोना एसटि केटेगरिनि केन्डिडेट बिथांमोनाल' एप्लाइ खालामनो हायो। दा नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन। जोंहा बर'फोराथ' बांसिन माने एसटि केटेगरिनि जायो। दा बेनिखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामगोन होननानै आसा खालामो। जायफोर बिथांमोनानो मेट्रिक पास जानो हानाय बिथांमोनानो एप्लाइ खालामनो हागोन। दाख्लै बावै जायफोर बिथांमोना मेट्रिकखौ पास जानो हाबाय नोंथांमोना हागोन। बेहाय नोंथाङा जेनेबा मेट्रिकआव बेसेबां मार्क मोनदों बिनि जेबो डिपेन्ड खालामा। नोंथांमोना पास जानायानो एप्लाइ खालामनो हागोन आरो स्कलारशिप एमाउन्टखौबो नोंथांमोना मोननो हागोन। दा आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन नोंथांमोननिया जेनेबा माब्रै एप्लाइ खालामनांगौ, मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव आपल'ड खालामनांगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन आरो नोंथांमोननि बे इनकाम सार्टिफिकेटआव न'खरनि इनकामा बेसेबां थानांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन। दा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो। गिबियाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, बेबायदिनो नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो थाखाय। दा बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसो बे स्कलारशिपआ जायखिजाया भारतनि सिङाव थानाय जायफोर बिथांमोना एसटि केटेगरि गोलैयो बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नों हिन्जावसायानो जा हौवासायानो जा एप्लाइ खालामनो हायो। दा बेहाय माखासे अबजेक्टिभबो खोन्थादों, नोंथांमोना बेफोरखौ नायनो हागोन। आं बेखौ खोन्थाला, जायखिजाया इलिजिबिलिटि माखासे इम्परटेन्ट खोथाखौल' आं नोंथांमोननो खोन्थागोन। नैबे बुंखादों नै गासिबो भारतनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफ्रानो बे स्कलारशिपनि थाखाय एलिजिबोल जायो जायफोर बिथांमोना एसटि माने सिडुल ट्राइबआव गोलैयो बिथांमोना। दा बेहाय बुंखादों नोंथांमोना नायनो हागोन नै जायफोर बिथांमोना सिडुल कास्ट एसटि केटेगरियाव गोलैयो आरो बेजों लोगोसे जायफोर बिथांमोना मेट्रिकखौ पास जानो हाबाय नोंथांमोनानो बे स्कलारशिपनि थाखाय एलिजिबोल होननानै बुंखादों आरो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना। दा गाहायाव फैनानै आं नोंथांमोननो एसे डिटेल्सै खोन्थाबावनोसै स्कलारशिप एमाउन्टआ बेसेबां मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थाहरगोन। नैबे आरो बुंबावदों नोंथांमोना बे जेब्ला बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामो, एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना गावबागाव फेमिलिनि एबा पेरेन्टसनि एबा गार्जेननि नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटखौ होनो नांगोन। दा बे इनकाम सार्टिफिकेटआ न'खरनि फेमिलिनि इनकामा 2 लाखनि खम जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जुदि न'खरनि फेमिलिनि बे इनकाम सार्टिफिकेटआव 2 लाखनि बारा दङबाथ' एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथांमोननिया बे फेमिलिनि इनकामा 2 लाखनि खम जानांगोन पार एनाम माने बोसोरसेयाव आरो। दा बे जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव इनकाम सार्टिफिकेटखौ होनो नांगोन। नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेटखौ गोदानै बानायबानो जाबाय। जेनेबा देग्लाय नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट दिहुननायासो जागोन। जेनेबा थांनाय बोसोरफोरनि इनकाम सार्टिफिकेट दिहुननायखौ नोंथांमोना आपल'ड खालामबा जायाबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना देग्लाय बोसोरनि इनकाम सार्टिफिकेट दिहुननायखौ होनांगोन। दा भेलु अफ स्कलारशिप नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै बेसेबां फैसा मोननो हागोन बेखौ बे डिटेल्सै खोन्थादों। नोंथांमोना बिथिं नायनो हागोन ने। बेहाय खोथा गैया जेनेबा बेहाय बेसेबां होदों बेबायदि मोनगोन नङा। बे माने सानसेनि मास मोनसेनि बेलायाव होदों बेहाय। नाथाय बेहाय ओरै डिपेन्ड खालामो नोंथांमोननि बे कलेजाव एडमिसन फिसा बेसेबां लानाय बेखौ डिपेन्ड खालामो। नोंथांमोना जुदि एडमिसन फिसा 5,000 बा अब्ला नोंथांमोना 5,000नि जायगायाव 8,000 9,000 बेफोरबायदि फैसाखौ मोननो हागोन बे स्कलारशिपनि जोहै। ओमफ्राय जायफोर बिथांमोना जेनेबा बे मोननै जायो नालाय नोंथांमोना गिबियावनोथ' प्रेस खालामनांगोन। ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्ट इयाराव नोंथांमोना बेखौ रिनिउवेल खालामनो हागोन। नोंथांमोना बोसोरनै मोनो बे स्कलारशिपखौ। ओमफ्राय बे स्कलारशिप एमाउन्टआ नोंनि बे एडमिसननि सायाव डिपेन्ड खालामगोन। नोंथांमोननि जेनेबा एडमिसना 10,000 बा अब्ला नोंथांमोना 12,000 13,000 एबा बिनिबो बाराबो नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्टखौ मोनहैनो हागौ। बे जाहैबाय जोंहा स्कलारशिपआ। आरो बेहाय नोंथांमोना जेनेबा नोङो मेट्रिकआव बेसेबां मार्क मोनदों बेनि जेबो डिपेन्ड खालामा। नोङो जेनेबा स्कलारशिपआ नोंथांमोना जेनेबा मार्कआ खमबाबो जायखिजाया नोंथांमोना मेट्रिकखौ पास जानो हाबायबा अब्लाबो नोंथांमोना मोननो हागोन स्कलारशिप एमाउन्टखौ। बे जाहैबाय जोंहा स्कलारशिप एमाउन्टनि बेलायाव। दाना आं नोंथांमोननो मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ एसे मोजाङै डिटेल्सै खोन्थानि। गिबियावनोथ' नोंथांमोना दायो बयनाबो आधार कार्ड दंखायो जानांगौ। नोंथांमोना आधार कार्डखौ होनांगोन। जुदि नोंथांमोना दासिमबो आधार कार्डखौ गैयाबा, आधार कार्डखौ नोंथांमोना बानायनानै लायाखैबा अब्ला नोंथांमोना स्कुल एबा कलेजनिफ्राय बनाफाइड सार्टिफिकेटखौ नोंथांमोना दिहुनना होनांगोन। ओमफ्राय आपल'ड खालामनांगोन अनलाइनाव आरो जायफोर बिथांमोना माबा गैया आधार कार्डआ गैया। जायफोर बिथांमोना आधार कार्ड दङ नोंथांमोना आधार कार्डखौ होनो नांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना गावबागाव बेंक पासबुकखौ नांगोन। गुबुननि बेंक पासबुकखौ नोंथांमोना होबा जानाय नङा। बेंकनि बे पासबुकखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन। बे जाबाय इम्परटेन्टआ। ओमफ्राय बिनिफ्राय नोंथांमोना डमिसाइल सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना कर्टनिफ्राय लायबानो जाबाय। बेखौ गावबागाव डिस्ट्रिक्टआव मोनसे कर्ट थायो नालाय नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ बेखौ। नोंथांमोना बिनिफ्राय डमिसाइल सार्टिफिकेटखौ लायदो। बिनिफ्राय नोंथांमोना डमिसाइल सार्टिफिकेटनि उनाव आरो नांगोन इनकाम सार्टिफिकेट बेखौबो नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन। बिनिफ्राय नोंथांनि मेट्रिकनि सार्टिफिकेट, मार्कशिट,
एडमिट कार्ड बेखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन आरो फ्राय कास्ट सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना होनो नांगोन आरो कास्ट सार्टिफिकेटआथ' नोंथांमोना दा बयनावबो थाखायो जानांगौ नोंथांमोनाथ' मेट्रिक पास जाबाय नालाय दा बेखिनियानो आरो डकुमेन्ट्सफोरा सेलेक्सन केन्डिडेट बेहाय बुंखादों गासिबो नोंथांमोना सेलेक्ट खालामगोन बेहाय नोंनि मार्कनि सायाव बे डिपेन्ड खालामा नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्टखौ मोनखागोन बेनिखौ ओमफ्राय डिउरेसन अफ स्कलारशिप बेखौ नोंथांमोना बोसोरनै मोनगोन खाबाय आङो नोंथांमोना जेनेबा देग्लाय एप्लाइ खालामोबा खालमासि नोंथांमोना मोनगोन ओमफ्राय खालमासि नोंथांमोना रिनिउवेल खालामबा फिर खालमासि नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन आरो जायखिजाया स्कलारशिप मोननो थाखाय बोसोरसे समा नांखागौ गासिबो स्कलारशिपनि थाखाय दा नोंथांमोननि बे एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय लोगोफोर नभेम्बरनि 20 तारिखनि सिगां नोंथांमोना बयबो अनलाइन एप्लाइ खालामनांगोन दा नोंथांमोना आसा खालामो एप्लाइ खालामगोन होननानै बे लास्ट डेटआ नभेम्बरनि 20 तारिख होदों नाथायबा बियो पस्टपनबो जानो हागौ जेनेबा सिगाङावबो बेबायदिनो पस्टपन जाबाय थादों जायखिजाया बियो डिसेम्बरसिम थाहैयो आरो दा होनाय बायदियै 20 नभेम्बरनि सिगां नोंथांमोना एप्लाइ खालामदो नङाबा नोंथांमोना उनाव लास्ट डेटखौ बारायाबा एप्लाइ खालामनो हायाबो जानो हागौ दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना जायफोर बिथांमोनानो मेट्रिक पास जानानै दङ नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामगोन होननानै बेहाय नोंनि मार्कनि जेबो डिपेन्ड खालामा दा बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो बयनोबो शेयार खालामगोन होननानै माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो नङाबा नोंथांमोना इन्सटाग्रामाव आंनो SMS हरबानो जाबाय दा बेखिनियानोमोन चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदिनो जाहाथे नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थानो हायो गोजोन्थों